खुलुमबाय बर' खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों बिटिआर सरकारा मैया क'क्राझार आरो चिरां जिल्लानि मोन 16 ब्लकफोरनि मोन 1788 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होबाय। मख'नो गोनांदि क'क्राझारनि थिनालियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायजों मैया बे 25,000 राङारि अनसुंथाइनि चेकखौ राननानै होयो। गसाइगावआव मैया बिपिएफनि गिदिरथार जयनिं हाबाफारि। गसाइगाव सहरनि सिङाव थानाय गान्धीनगर गेवलां गेलेग्रा फोथाराव गसाइगाव जिल्ला बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेननायाव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारिजों लोगोसे दोरोङारि लोगो हमलायनाय हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव मिरु आमसुनि लेङाइ आफादगिरि रफिकुल इस्लामजों लोगोसे इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेस आरो गोबां गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनिफ्राय 1,000निबो गोबां बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैदों होननानै मिथिहोदों। लोगोसे बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांजों लोगोसे बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी, सोनाब क'क्राझार विधानसभा बिएफनि एमएलए रबिराम नार्जारिजों लोगोसे गोबां बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो गोबां बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ मोजां मोनग्रा रोजा रोजा सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन। लोगोसे बिजाथिनि मुंखौ बिसायख'थिनि साननै सिगां फोसावगोन होनना बुंथिनानै होदों बिथाङा। उदालगुरि जिल्लानि इउटि रड बरंगाजुलियाव मैया फुंनि समाव गंसे साखा खबब्रै गारिनि जाब्रबथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला गोख्रैथिखौ सामलायनो हायियाव गंसे साखा खबब्रै एल्ट' गारिया लामायाव सासे फरायसाखौ सौख्लायना गारियाबो लामानि गाहायाव बेलथाय हैदों होनना खौरां मोन्दों आरो सौख्लायजानाय फरायसाया गोब्राब जखम जानाङो होननानै मिथिना मोन्दों। मुंख्लं नखरनो रां अनसुंथाइ होनो गोख्रों दाबि बिटिआर सरकारनिसिम। मैया पाटगाव कमिउनिटि हलआव क'क्राझार आरो चिरां जिल्लानि मुंख्लं नखरा जथायै मोनसे सावराय मेल आरो खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। दानि बिटिआर सरकारनि खोथा होनाय बायदि आरो सुक्तिनि लिरनाय बादियै मुंख्लं नखरनोनो गिबि 5 लाख रांनि अनसुंथाइ होनो बाथ्रा फोसावनानै होदोंमोन। बेजों लोगोसे बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो बिटिसिआव 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रियाव थिसनथाइ होनोबो गोबां सावराय मेल मिटिंफोराव हब्रा-हब्रायै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम 4 बोसोर आबुं जाबाय। जोंनि मुंख्लं नखरफोरा नेनानै दङ नोंथांनि खोथा होनायखौ दिनैसिम गासै 400सो नखरफोरनोल' होनानै माखासे नखरफोरा आद्रा थानानै दङ। बेनिखायनो आद्रा थानाय नखरफोरनोबो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि सिगां 5 लाख रांनि अनसुंथाइखौ जोंनि मुंख्लं नखरनो होजोबनांगौ होननानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'निसिम दाबि दैखांहरदों। चिरांनि फानबारियाव हाग्रा बिफाना सा3 फलान हमनो हादों। हाग्रा बिफाना मिथिहोनाय बादिब्ला मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों हाग्रायाव मैहुर खालामनानै बेदर फाननायनि खौरां मोननानै हाग्रा बिफाना पुलिसनि मदद लानानै अपारेसन खालामनानै बिसोर सा3 फलानफोरखौ हमनो हादों होननानै मिथिहोदों। हमजानाय फलानफोरखौ फानबारि रेन्जनि सिङाव थानाय 2 नं खोरोमगुरि गामिनि थागिरि अशक ब्रह्म, धनसिं गयारी आरो लारुगाव गामिनि बेरग' मुसाहारि होनना सिनायथि होदों। हमजानाय फलानफोरनिफ्राय जिब-जुनारनि गुबुन गुबुन अंग, हाथियार बानायग्रा आइजें, आखाइजों बानायनाय हाथियार आरो शिकार खालामनायाव बाहायग्रा गुबुन गुबुन हाथियार बोखांनो हादों होनना मिथिहोदों। आरो बेनि अनगायैबो धनसिं ब्रह्म, मंगलसिं गयारी आरो मिथु मुसाहारि मुंनि सा3 फलाना खारखोमानानै दङ होननानै रेन्जार राजि बर्मनआ मिथिहोबावदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।